प्रमोद बर'आ आन्दलननि नामाव टटेलि थगाय मारबाय बर' जातिखौ ध्वंस खालामबाय जों बेखौ मालाबाबो मानिनानै लानो हानाय नङा। दिनैनि बे बासबारि पाग्लिजरा ओनसोलाव जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनायनि सोमोन्दै जों जेनाखि आन्दलन नांबाय थादों जों मैया माबायाव थांनानै बग्रिबारि सार्कोलाव थांनानै माबानिफ्राय सार्कोल अफिसनिफ्राय नुबाय जे अलरेडि बिथांमोनहा लेन्ड एलटमेन्टखौ बिटिसि सरकारा प्रमोद बर' सरकारा अलरेडि एलटमेन्ट होबाय। दा खोथाखौ आं बेखौसो बुंनो सानदों प्रमोद बर'आ जिहेतु बिखाया बेना अन्थाइ माने अन्थाइ बादि गोरा बेना बिखाया मावनो रोङा आरो जोंनि बे कयेकजन लकेल लिडारफोर दं बिथांमोनाबो बिखाया गोरा मावनो रोङा। आं नंखायनो बिथांमोननो बे मिडियानि थ्रुयै फोरमायनो सानाखै जोंनि दुखु दाहाखौ बे रायजो राजाया जे मा दुखु जारला जानानै दं आंखौ दिनैहाय बिथांमोननो बुंनो सानाखै आं रायजो राजानो दिनै नैबे मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों रायजो राजाफोर दिनै जोंनि जे बे गमामायैनो जों दाखालि होनबाय थामारदोंमोन जे जोंनि बे थालिर बागान जे रबार बागान साहा बागान बे एरियाखौ टटेलि प्रमोद बर'आ एलटमेन्ट होनानै जोंखौ अलरेडि फंगु खालाममारबाय आरो लोगोसे बिराद गिख्रंथाव खामानिया बेनो प्रमोद बर'ना जे दिनै पिआरएफखौ जेनाखि बे एरियाया पिआरएफमोन प्रपज रिजार्भ फरेस्ट बेखौहाय गावनि सार्थनि थाखाय आदानिनि प्राइभेट कम्पानिनि सार्थनि थाखाय बिथाङा खासलेण्डआव डाइभार्ट खालामनानै बिथांनोबा होनो हाबाय आरो होमबा जोंनि बे बर' जाथि बर' हारिया होमबा जों बेखौ मोना नामा जोंनि थाखायबा खासलेण्ड बानायनानै जोंनि एलटमेन्टजों बागान बानायनानै जानो मोना नामा जोंनि बर' आन्दलन खालामनाया जोंनि हानि आन्दलन नांनाया महाय थांखो दिनै आं बिथांमोनखौ आबसु जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियन जोंनि जे हारिनि सिनस्रि बिथांमोना बुङो बिथांमोनहा दिनै जे जोंनि आसिनिफ्राय थै लालायनानै सहि लानानै बड'लेण्ड डिमान्ड खालामलानानै जोंनो हा नांगौ बे हाया जोंनि होननानै बुंलायनानै हजिग्रा बड'लेण्ड नांगौ होननाया दिनैहाय बिथांमोना मा खालामनो सानखो बिथांमोना दिनै मानो सिरि मानो नीरब बिथांमोनहा दिनै जोंनि बे फाग्लिजरा ओनसोलाव फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 दुखिजाखि झार आरो पार्ट 2 पार्ट 3 बे जायगायाव फैनानै बिथांमोना मानो एसेबो खबर लाफैयाखै रायजो राजाया जे दिनै हाखौ खोमानो थांमारबायानो बेखौ मानो खबर लाफाखै खिन्थु जों बेखौनो बिथांखौ प्रमोद बर'खौ मोनसे सकियावनो वार्निं होनो सानो प्रमोद बर' नोंथांनो जों बे हाखौ आदानि कम्पानि गथायनो थाखाय मालाबा गथायनो होनो हाया जों आगोलावबो बुंदों नोंथांमोना जुदि बे पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन जर जबस्ति खालामोबा जों बेवहाय आयेननि बेबस्थासिम जों जेसेबांखिनि साक्सेस जाया जों खिन्थु आयेननि बेबस्थायाव खाथियाव थांगोन जों जेरैबाबो बे बिथांखौ बुंदों आरो आं मोनसे बे दिनैनि बे पर्बतजरा 1 नं पर्बतजरानिफ्राय आं समग्र बिटिसिनि जों बर' रायजो राजाफोरखौ आं मोनसे मेसेज हरनो सानो रायजोफोर मोनसे गिख्रंथाव खोथा दे मोनसे गिख्रंथाव बाथ्रा खारन नैबे प्रजेक्टआ जे जादों बिनि लेन्ड एलटमेन्टजों लोगोसे सारा बिटिसिआव प्रमोद बर'आ मोनसे ड्रन सार्भे खालामदों आरो बे ड्रन सार्भे खालामनानै बे हानि अबस्थाया मा खालामदों सोर थालिर गायदों सोर साहा बागान खालामदों बेबादि गासैबो डिटेल्स बे जेनाखि जों दखल खालामनानै थानाय बर' मानसिफोर बेखौ आसाम सरकारनो गथायजोब्बाय नैबाय बागान दं नैबेखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै गासिबो अलरेडि आसाम सरकारनो गथायखाबाय बे मोनसे गिख्रंथाव बेखौ जों गासैबो बर' बिटिसिनि बर' रायजो राजाफ्रा जों हुसियार जानानै कनसियास जानानै जों बेखौ बिराद माने माबा खालामनानै थानांसिगौ जों सांग्रां जानांसिगौ आरो जों जोंनि हाखौ रैखाथि होनो थाखाय जे प्रमोद बर'नि षड़यन्त्रनि बे मोनसे हाखौ मालाय कम्पानिनो हगारनाय गुबुन हारिनो हगारनाय बेखौ जों रैखाथि होनो थाखाय आं दिनैहाय आखाइ खबजबनानै आं सारा बिटिसिनि बर' रायजोफोरनाव बे मेसेजखौ हरो खारन बे मोनसे जोंनि नैबे लेन्ड जे एलटमेन्ट होदों 3600 बिगा होबाय लेन्ड होनाय लोगो लोगो जोंनाव बाहाय माने फायखाना खालामनो अथा खिनो जायगाबो गैला जोंहा दिनै जोंखौ जेल खानायाव जोबनाय बायदि दोनबाय जों आंबो मोनसे खोथाखौ बुंबावनो सानो दिनै बे ओनसोलाव 1955 आव जोंनि मानसिफ्रा भटआव प्रथम भट होनाय रेकर्ड दङ बे रेकर्ड मथे बे गामियाव 9 जन 9थाल' फेमिलिमोन
बे 9टा फेमिलिया दिनै जों बै समनिफ्राय दिनैसिम जों 150-200टा फेमिलि जाबाय आरो जोङो भबिष्यताव जोंनि प्लेनिंआ जाहैदोंमोन जे बैहाय जों सुबुं हेबिटेसन सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय जों बै जायगाफोरखौ जों प्लेनिं खालामनानै दोनदोंमोन बे जायगाखौ जों दखल खालामनानै गय गायदों बागान बानायदों बेजों जों रुजु रुमु रायजो जाबोदोंमोन बेखौ दिनै प्रमद बर'आ ध्वंस खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालाममारबाय किन्तु जोंनि मोनसे खोथाया बेनो जों बेखौ खुनु पद्धति हगारनो हाया आरो रायजो राजाफ्रा जों आन्दलन जेरैबाबो खालामनांगौ जों आन्दलन खालामबाय थांगोन आयेननि थ्रुयैबो खालामगोन जेरै जोंबो जालांगोन आरो जों समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन नोंथांमोना बयबो सांग्रां जानानै बे प्रमद बर'खौ शिक्षा होनांगौ आरो मोनसे खोथाया बेनो प्रमद बर' नोंथाङा बिनि परिणामखौ मोनगोन बेनि परिणामखौ नोंथाङा मा परिणाम मोनगोन बेखौ रायजो राजाया नोंखौ होगोन समायाव होगोन माब्ला होगोन रायजो राजाया आंखौ बुंनो थाङा रायजो राजाया नोंखौ मा परिणाम होगोन बेखौबो आं बुंनो साना किन्तु समायाव नोंथाङा बिनि जबाबखौ बिराद मोजां बिनि फिथाइया गोखै ना गोखा नोंथाङा समायाव बिराद मोजां मोनजागोन आं बे खोथाखौ बुङो आरो लोगोसे आरोबाव आङो फिन खेबसेबाव समग्र बे जोंनि बिटिसिनि रायजो राजाखौ सांग्रां जानो थिनो नैबे ड्रन सार्भेया जेराव जेराव जादों बेहाय मोनसे बिराद गिदिर षड़यन्त्र हाबनानै दं रायजो राजाफोर नोंथांमोना बेखौ जुदि बहायबा नोंथांमोननि ओनसोलाव ड्रन सार्भे खालामदोंबा बेनि आगे फिसा आगोलफ्राव बेखौ नोंथांमोना अफिसफ्राव थांनानै खबर लायहै जे मा जामारनो थांदों निस्सय भाई मोनसे प्रमद बर'नि गिदिर षड़यन्त्र दं आरो बे हाफोरखौ टटेलि आसामाव रेकर्ड थाहैजोब्बाय जे बर' मानसिफ्रा भाई बागान बानायदों बेखौ जों उच्चेद खालामनांगौ जों डाइरेक्टलि उच्चेद खालामनो हायाबा बेखौ जों कम्पानि खालामनानै जों बिसोरखौ धंस खालामनांगौ बेसो मेन लामाया बेखौ प्रमद बर'आ बुजिनो हायाखै प्रमद बर'आ आन्दलननि नामाव टटेलि थगायमारबाय बर' जातिखौ धंस खालामबाय जों बेखौ मालाबाबो मानिनानै लानो हानाय नङा